खुलुमबाय दिनैनि NBNनि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। क'क्राझाराव सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 19थि गोसोखां सान फालिदों। गसाइगाव B.Ed फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों अरियेन्टेसन हाबाफारि खुंफुंदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुबुन बोसोरफोराव फालिनाय बायदि देग्लायबो सुबुंथिनि थान्दै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 19थि गोसोखां थैनाय सानखौ सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार सहरनि सोनाब फारसे सान्दामारियाव थानाय मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखरसालियाव मुंख्लं बिनेश्वर ब्रह्म फोथायफुनजि आरो बर' थुनलाइ आफादनि जुथाइ बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'आ मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखराव बिबारजों मान बाउग्रोयो अनजालि बिसि पुष्परानी ब्रह्मआ। बिनि उनाव BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी, एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे रायजो सभानि बारग' MP उरखावग्रा ब्रह्म आरो आसामनि मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्मआबो मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मांखराव बिबारजों मान बाउो। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म नैरोजा मायथाइसिम बेनि रुंसारि जानायसिम थैनायसिम बियो आफादगिरि जानानै दंमोन। दा दुखुगोनाङा बेनो जे जोंनि गेजेराव बिराद भुल बुजाबो जोंनि गेजेराव जोंनि माखासे बज्जात मानसिफोरखौ जों गोमानानै लानो गोनां जादों। फ्राय जोङो बे मोनसे बिराद गिदिर जारिमिन जानानै थाबाय। दिनै बालिराम बर'खौ लाफानानै बिग्राम बर'खौ लाफानानै बिनेश्वर ब्रह्मसिम जोङो बेबायदि अनेक जोंहा माने जोङो रोंगौसा मानसि जों गोमानो गोनां जादोंमोन। हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर'नि मासि सामलायनायाव हारिमायारि थाखोआव बर' राव थुनलाइ जौगाहोनायाव बिनेश्वर ब्रह्मनि बिहोमा आयदानि सायाव सावरायमेल खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायै फारियै BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी, रायजो सभानि बारग' MP उरखावग्रा ब्रह्म, आसामनि मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्म, एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों लोगोसे BTCनि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारी, लोमस्राव दैमारिजों लोगोसे गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोराबो खौसेयै बाहागो लायो। मख'नाय जायोदि बर' राव हारिमुखौ रैखाथि होनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफादाव आफादगिरि बिबान रुजुननानै हाबा मावबाय थानाय समावनो 2000 मायथाइनि 19 आगस्टआव दिनैनि सानाव उदखारिफ्रा खास्रि बिस्रि गावथारदोंमोन। তেতে জাতিৰ কাৰণে আমাৰ আন্দোলনৰ কাৰণে তেতে শ্বহীদ হ'বলগীয়া হৈছিল। NDB সকলে তেখেতৰ ওপৰত আক্ৰোশমূলক ভাৱ লৈ পেলাই তেখেতক হত্যা কৰিছিল। এই গতিকে তেখেত শান্তিৰ দূত হয়, শান্তিৰ দূত, বড়ো সমাজৰ শান্তিৰ দূত, য'ত NDB আৰু আমাৰ এবছুৰ মাজত সংঘৰ্ষত আমি লিপ্ত হৈ আছিলোঁ। এই সময়ত সমাজখন বিপথে গৈ আছে সেইটো দেখি পেলাই সাহিত্য সভাৰ সভাপতি হিচাপে তেখেতক লৈ পেলাই আমি শান্তিৰ মিছন হিচাপে তেখেতক আমি আগবাঢ়িব দিছিলোঁ। সেইকাৰণে তেখেতে শ্বহীদ হ'বলগীয়া হৈছিল। গতিকে তেখেত আমাৰ সমাজৰ শান্তিৰ দূত হয়, তেখেতক আমি শ্ৰদ্ধা জনাব লাগিব, তেখেতৰ সন্মানটো আমি সদায় ৰাখিব লাগিব। টাৰ্ণিং পইণ্ট হওক, তেখেতৰ মানে পিছত যাতে এনেকুৱা ধৰণৰ আততায়ীবিলাকে বা এক্সট্ৰিমিষ্ট অৰ্গেনাইজেশ্যনবিলাকে এনেকুৱা টাৰ্গেট নলয়, এনেকুৱা ধৰণৰ হত্যা নকৰে অন্যায়ভাৱে,
সেইটো আমি মানে আজি মেছেজ এটা দিব বিচাৰোঁ। নতুন প্ৰজন্মক আমি কৈছোঁ যে বিনেশ্বৰ ব্ৰহ্মৰ যিটো নীতি আদৰ্শ আছিলে সেইটো সময়ত তেখেতে সেই বড়ো ভাষাটো মানে নেশ্যনেল লেভেলত ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত মানে স্বীকৃতিপ্ৰাপ্ত এটা ভাষা হিচাপে নিয়াৰ কাৰণে তেখেতে অহৰহ চিন্তা কৰিছিলে আৰু নতুন দিল্লীত কৰ্মশালাকে আদি কৰি বা 16 নৱেম্বৰ বড়ো সাহিত্য দিৱস সেইটো আমি পালন কৰিছিলোঁ আৰু বিভিন্ন পণ্ডিত বিভিন্ন সেই সময়ৰ একাডেমিচিয়ানবিলাকক মানে আমি আমন্ত্ৰণ কৰি পেলাই আমাৰ ভাষাটো কেনেকৈ লিংক লেংগুৱেজ কৰিব পৰা যায়, উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ এটা লিংক লেংগুৱেজ, ভাৰতবৰ্ষৰ এটা লিংক লেংগুৱেজ কৰিব পৰা যায়, সেইটো আমি বিনেশ্বৰ ব্ৰহ্মৰ নেতৃত্বতে আমি চিন্তা চৰ্চা কৰিছিলোঁ। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों ओरिएन्टेसन हाबाफारि खुंदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै थार्ड सेमाव फरायनाय फरायसाफोरखौ लानानै इन्टार्नशिप थाखो फोरोंथायखौ नोजोर होनानै ओरिएन्टेसन हाबाफारि मावफुङो। गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'नि मासि सामलायनायाव खुंफुंनाय ओरिएन्टेसन हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गोरायुं बिजय मुसाहारिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो गसाइगाव बिएड फरायसालिमायाव फरायनाय गुबुन गुबुन फरायसा फरायसुलिफोरा। মই ক'ব নোৱাৰোঁ ভাল ব্যৱহাৰ কৰিলোঁ তেখেতসকলৰ আগত নে বেয়া ব্যৱহাৰ কৰিলোঁ, কিন্তু সদায় আশা কৰিম we always expect that the trainees do their best. बिएड थार्ड सेमिस्टारनि थाखाय मोनसे ओरिएन्टेसन प्रग्राम जोङो मावफुंदों। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि बिएड थार्ड सेमिस्टारनि जि फोरोंगिरि बिसोरखौ फोरोंनायनि फारसे सांग्रां जाहोनाय। खारन दिनैनिफ्राय जोंनि बिएड थार्ड सेमिस्टारनि 100 जन फरायसाफ्रा गसाइगाव एरियानि गुबुन गुबुन फरायसालियाव थांनानै गथ'फोरखौ फोरोंहैगोन आरो फोरोंहैनायनि सिगां जाहाथे जोंनि ट्रेनिसफ्रा फोरोंनायनि बागै मोजाङै गियान मोननो हायो। खारन फोरोंनाया मोनसे ओरैबायदि गुवार एरिया, मोनसे ओरैबायदि गुवार आयदा जेरावनाखि बेयाव सोलो बाहायनांगौनि गोनांथि दङ, खान्थि बाहायनांगौनि गोनांथि दङ, नेम बाहायनांगौनि गोनांथि दङ। माने फोरोंनाया गोरलै नङा आरोखि। बेबायदि हाबाफारिखौ जोङो बोसोरफ्रोमबो जोङो खालामखायो जाहाथे जोंनि ट्रेनिसफ्रा थांनायनि सिगाङावनो मोजाङै सोलोंलांनो हायो आरो गुबुन गुबुन स्कुलाव थांनानै जाहाथे मोजां रोखोमनि फोरोंहैनो हायो। 4 दाननि थाखाय बिसोरखौ जोङो दिनैनिफ्राय गुबुन गुबुन स्कुलाव एलपि स्कुलाव, हाई स्कुलाव आरो एमइ स्कुलाव जोङो दैथायहरगोन आरो बिथांमोनहा 4 दान बै फरायसालिनि जि नेमखान्थि बेखौ मानिनानै फोरोंगिरि बायदियैनो आखु बेयाव दिन्थिहैनांगोन आरो फोरोंगिरि हिसाबैनो बै स्कुलनि फोरोंगिरि हिसाबैनो बिथांमोनहा थाखा फैसा गैयालासिनो गाव गावनि खरसजों खामानि मावहैनांगोन आरो बेनि थांखियानो जाहैबाय जाहाथे फरायसाफ्रा मोजां गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। क'क्राझाराव मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि 19थि गोसोखांथि सान फालिदों। गसाइगाव बिएड फरायसालिमायाव सानसेनि हाबाफारिजों ओरिएन्टेसन हाबाफारि खुंदों। बेजों लोगोसे जोंनि दिनै रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।